खुलुमबाय दिनैहा आङो गहपुर हालामनि फुब्राङाजान गामिनि मोनसे आबाद फोथाराव दंफैयो तो बे आबादा बिराद मोजां जादों आरो बे ओनसोलाव बे आबादखौ देग्लायसो मावजेनदों दा आङो बे आबादनि मावगिरि थामहिनबा आबादारि बे ओनसोलनि सासे दावगाफुनाय आबादारि बेजों आं रायलायगोन बे आबादनि मुंखौ आंबो दाबो मिथिया मानो होननानै बुङोब्ला बे आबादा जोंनि बेवहाय गोदानसो बे फंबाया मावफैजेनदों आबादनि नामखौ आंबो मिथिथ'आ जिखुनु बे आबादनिफ्राय थाव दिहुनो होननानै मिथिनो मोननाय जादों जाहाव आं दा सोंनोसै बे आबादनि मावगिरि आबादारि जाखांफुनाय सासे आबादारि बे फंबायनि मुङानो जाहैदों भबेस मुसाहारि गहपुर हालामनि सिङाव थानाय फुब्राङाजान गामिनि बे फंबाय भबेस मुसाहारि दा आं सोंसिगोन बे फंबाय बे आबादनि मुङा मा मुं बारो बे आबादा बे आबादखौ देमसि होनो अच्छा देमसि होनो ना अच्छा फंबाय बे आबादखौ नोङो देग्लायसो मावजेनदों नङा होमबा औ देग्लायसो अबे जायगानिफ्राय लाबोना मावफैखो आरो मा दानाव मावजेननाय नों बेखौ आङो अच्छा माने उदालगुरि धोनसिनि काट होननाय मोनसे जायगानिफ्राय बेगरखौ लाबोदोंमोन नामा बेगरखौ गिरुवा गामि होननायनिफ्राय आं लानानै फैदोंमोन आरो अच्छा गासै 40 केजिमोन रुपा गिरुवा जोबोद मोजां जोंहा फुब्राङाजाननि भबेस मुसाहारि आरो बिनि अनजालि बिसि रुपलि बर' बिसोर सानैजों लोगो नांनानै बे आबादखौ मावदों जोंनि बे गहपुर हालामाव बे आबादा गैयामोन उदालगुरि रुपा ना रुपा जायगानिफ्राय लाबोदों आरो ना धनस्रि घाटनिफ्राय आरो बे आबादनि मुंखौ मा होनदोंमोनलाय देमसि होनो थारैनो नोंसिनि बायदिब्ला बे आबादाथ' दा खोब मोजां जादों खै बिगा मावदों फंबाया आं एक्चुअली 5.5 बिगा मावनाय जादों आरो एबारसो प्रथम अच्छा बे आबादनिफ्राय मा जायोनो बे आबादनिफ्राय आं खोनानो मोनदों आं माने सिगाङाव एसे नुदोंमोन आंनि बिखुनजो लागो बिहाव लोगोआव फोनाय नोंनि बिहाव बिखुनजो ना मा जायगा बेयो जाहैबाय उदालगुरि धोनस्रि घाट दिमा जाने बिनानावखौ बिनिफ्राय हाबा लाफैदों धोनस्रि घाटनिफ्रायनो आरो बिनिफ्रायनो जोलैखौबो लाबोदों आच्छा गामिया दिमापुर गामिनिफ्राय आच्छा मा जामारो बिनिफ्राय बे आबादनिफ्राय आं एक्चुअली सासे मानसिनाव सोंदोंमोन बिनि आंनि हिनजावनि जिथुनाखि बिगुमै जायखिया थाव जायो होनदों आरो आच्छा थाव जायो जिखुनु अइल सीड क्रप्स जागोन बे इंराजियाव बेखौ अइल सीड क्रप्स होनना बुङो जोबोद मोजां हाफ्रा ओरैनो खालि थायोमोन दा खालि थायाखै बे फंबाया मावनानै दिन्थिजेनबाय थारैनो गुबुन आबादारिफ्राबो बेफोरबायदि हाखौ खालि दोनाबासिनो मोनसेनि उनाव मोनसे आबाद मावगोन आरो आबादनि सायावनो सोनारनानै थानो हागोन एबा बेफोर जाबाय मोनसे कमार्शियेल क्रप्स बिजनेस मावनो हागोन कमार्शियेल आयदायाव जौगानो हागोन नङा होमबा रांखावरि जौगाखांनो हागोन जिहेतु फंबाया साख्रि गैया साख्रि गैयिनि जाउनाव आबादनि सायाव गोसो होदों गोजोननाय थाबाय फंबायनिसिम दा माइ हाखांनाय लोगो लोगो बे फंबाया बे आबादखौ मावदों मोनसे कमार्शियेल क्रप्स अइल सीड क्रप्स हाखौ ओरैनो खालि दोनाबासिनो साख्रि गैयै मानसिफ्रा आबादनि सायाव सोनारनानै थाग्रा मानसिफ्रा बे आबादखौ मावनानै बिजनेस खालामनानै रां खामायनो हानायनि मोनसे सर्स नङा होमबा दा होमबाथ' फंबाया बे 5 बिगा मावबाय आरो खोब मोजां जादों दा फंबाया बे आबादनि सायाव आरो मा बुंनो सानो बारो आबादा एक्चुअली आं आबादनि सायाव बेखौनो बुंनो सानोदि आबादखौ जिथुनाखि आं फोजेननानै आं दिन्थिनायबो जाबाय बेनिफ्राय बे आबाद फोनायाव आं माखासे माने रासायनिक हासारफोर बाहायनाय जादों अच्छा एसे हासार होनांगौ डीपी बस्थासे ओमफ्राय इउरिया बस्थानै बेनिफ्राय जेनेबा गेजेर बिदिनो हायोबा आं एबार फार्स्ट मावनायखाय एसे मिस्टेक जादों खिन्थु सिगां हायोबा हायाव सुनै गारनाया मोजां आरो बिनि उनाव फुरादन मिक्स खालामना हायाव होखायोबा साबसिन जायो गेजेर माने आंनियाव माने एबार एसे रोजामोन खिन्थु जाफुबाय थानायाव माने एसे एम्फौ हरदों आरो आं बिनि थाखाय आं बेखौनो बुंदों सुनै आरो फुरादनखौ होग्रोना लायोबा एसे साबसिन जागोन आरो आं दा बेयाव होदेरनाया माबाखौबो होनाय जाबाय आं गोबोर हासारखौ ओमफ्राय धुरिलक बेनिफ्राय सावनाय हांगारफोरखौ मिक्स खालामनानै बेखौ होनाय जादों आरो
होमबा नेक्स्ट बोसोराव नों फंबाया साबसिन मावनो हासिगोन आरो बे आबादखौ आं खोनानो मोनबाय दा नोंनि अनजालि बिसि रुपलि बर'नि जायगा धोनस्रि रौतानिफ्राय लाबोदोंनो होमबा जोंहा बे बिनानावनि जायगायाव गोबां मावो नामा बे आबादखौ मावो बेसे माब्रै मावो बेसेसो मावो आदामोनाथ' 9 बिगा गाहाम मावो बा गामिनि मानसिफोरा सानैसो लोगो जानानै 40 बिगा गाहाम मावो 10 बिगा मावो 12 बिगा इदि मावो बा 9 बिगा 40 बिगा बा मावोनो धोनस्रि रौतायाव थ' जोंनि बे गहपुर हालामनि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो नुनो मोनबाय दा फंबाया मावनानै देखायफैजेनबाय आसा खालामदों गुबुन आबादारिफ्राबो कमार्शियेल लाइनाव बेबायदि आबाद मावनानै रां खामायनो हागोन ओरैनो साख्रि गैया होननानै बा आबाद जेबो मावनांगौ गैया होननानै ओरैनो जाहाथे जिरायनानै थाया जाहाथे हाया माने खालि थाया गासिबो बोथोरावनो हायाव जों आबाद मावनो हायो बेखौनो मोनसे ग्रीन रिभलिउसन दा ग्रीन रिभलिउसननि आयदाखौ जोंहा बे फंबाय भबेश मुसाहारिया जोंनि बे ओनसोलाव देखायजेनबाय बिनि थाखाय आं फंबायनिसिम साबायखर थाबाय दे आरो गोजोनबाय जोंनि गासै भिउआर्सफोरनि थाखाय जोंनिफ्राय साबायखरखौ बावहरनाय थाबाय